बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जा बीपीएफ राजखान्थि हान्जाया बीटीसी ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायाव फेलें जादों। थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जाबायदि सोरखार सालायदोंमोन जे गोदान आरोबाव सोरखार सालायनायाव एबा बे समाव गोदानै सोरखार दानायाव रायजो राजाफोरा सानदोंमोन जे बिथांमोना गोजोनै सोरखार दागोन खुंगोन एबा सालायलांगोन होननानै मिजिं खालामदोंमोन। नाथाय बे समाव सिगांनि बायदिनो एबा सिगांनि सोरखार सालायनाय बायदिनो फिन आरोबाव बिथांमोना एखे थासारिजों सोरखार सालायदों, गोजोन गैयै थासारिजों सोरखार सालायदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बेंटल फरायसालिमानि गोरायुं एबा बारग' गोरायुं बिथां रनजित नार्जारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे प्रमद बर'नि सोरखार सालायनायाव बीटीसी ओनसोलाव जोबोदनो गोजोन थासारिजों सोरखारखौ सालायलांदोंमोन, जे रायजो राजाफोरखौ लानानै बिथाङा सोरखार सालायदोंमोन। नाथाय बे समाव जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ राजखान्थि हान्जाया सोरखार फैफिननाय लोगो लोगोनो बीटीसी ओनसोलाव दाङाबाजि आरो गोबां जेंनाजों रायजो राजाफोरा मोगा मोगि जानो गोनां जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बारग' गोरायुं बिथां रनजित नार्जारी आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे यूपीपीएल राजखान्थि हान्जाया लोरबां जायाखै, यूपीपीएल राजखान्थि हान्जाया मजबुत एबा गोख्रोङैनो दं आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव जोङो यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित नार्जारी आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जाय बिथांमोना यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ लोरबां सानदों, यूपीपीएल राजखान्थि हान्जाखौ गोख्रों नङा होननानै सानदों, बिथांमोनखौ दिन्थिनो थाखायनो बे समाव जोङो यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबदों। मानोना यूपीपीएल राजखान्थि हान्जाया जोबोद रायजो राजाफोरखौ लानानै खामानि मावो आरो मोनसे मिशन आरो भिजन दङ आरो बिथांमोननि खामानि मावनाया जोबोदनो रायजो राजाफोरनि थाखाय आरो फाफ्रोमबो एबा मोनफ्रोमबो हारिनि थाखाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित नार्जारी आरो बिथाङा बुंथिदों जे 5 बोसोराव यूपीपीएल राजखान्थि हान्जाया जोबोदनो बीटीसीखौ एबा बीटीआरखौ गोजोन थासारिजों सोरखार सालायनो हादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित नार्जारी आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों 17 बोसोराव बीपीएफ राजखान्थि हान्जाया सोरखार सालायनाय समाव जोबोदनो दाङाबाजि थासारिजों बिथांमोना सोरखारखौ सालायदोंमोन आरो फिन आरोबाव बिथांमोना पावाराव फैनायाव बे एखे थासारिखौनो नुनो मोनदों, सोलायथायखौ नुनो मोनाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित नार्जारी आरो बिथांखौ यूपीपीएल राजखान्थि हान्जानिफ्राय मिरुनि लेङाइ आफादगिरि महरै बिथांखौ थिसनबाय होननानै बिथाङानो बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। आसलते जोंथ' बीपीएफनि जे मावनायफोरखौथ' जोङो थांनाय 17 इयार्सआव जोङो नुबोखादों आरो गेजेराव जों बोसोरबाल'सो जों मोनाखै। थ' दाबो जोङो सानदों मा बे दानि जे गोदान गभर्नमेन्टआव एसे सोलायनाय फैगोन नामा सानदोंमोन, खिन्थु जोङो जि आगोलनि जि स्टाइल मावनायनि बिसोरनि बेबादि स्टाइलखौनो नुबाय थादों आरो बेबादि जुदि थाङोबा दिनै जोंनि बे ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव माने गोबां माने थासारि बिसेसकै जोंहा जे सान्थि जे मोनसे गोजोन थासारि बे नांगौ आरो बे गोजोन थासारिया माने बे गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो आरोबाव बे गोजोन थासारिया आरोबाव गैया जालांनो हमदों। दिनै बेहाय दावराव दावसि एना एनि बेबादिया जाबाय थादों आरो बे जेराव जोङो थांनाय यूपीपीएलनि गभर्नमेन्ट समाव जों बेखौ जोङो बेनिफ्राय जानगारना थानो हाबायमोन, जों गोजोन थासारिखौ जों बयबो मोननो हाबायमोन। थ' बेनिखायनो आं बुंनो सानो जाहैबाय बे दानि जे गभर्नमेन्टआ बे गोजोन थासारि लाबोनो थाखाय फेलार जादों। आसलते जोंनि बड'लेण्ड ओनसोलावथ' मोननै पार्टियानो दङ, यूपीपीएल आरो बीपीएफ। दा जोङो नेशनेल पार्टियाबो हयथ' दंफायो बेहाय बीजेपि बा कंग्रेस, नाथाय जुदिও गोबां माने दोलो दंब्लाबो माने माखासे जे आइडिय'ल'जि पार्टिनि जे आइडिय'ल'जि पार्टिनि जे डिसिप्लिन पार्टिनि खामानि मावनायनि गासैबो जे बिसिनि स्टाइलफ्रा माने एसे जुदा जुदा जायो। दा बेनि गेजेराव आङो माने पार्टि हिसाबै पलिटिकेल पार्टि हिसाबै माने यूपीपीएलनि जि माने आइडिय'ल'जि डिसिप्लिन खामानि मावनायनि स्टाइल बेफोरखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो मोजां मोननायखायनो आं बे यूपीपीएल दोलोआव माने बेयाव जगदान जादों आरो जाहाथे आरो बांसिनै साबसिनै माने दोलोआव थानानै आं बे ओनसोलनि बड'लेण्ड ओनसोलनि साबसिन खामानि मावलांनो हायो नामा बेफोरखौ माने सिन्था खालायनानै आं बे दोलोआव जयेन जादों। आसलते बे फैगौ बे बिसायख'थि जे माने एसेमब्लि बिसायख'थियाव
बेखौ लोब्बा लानानै माने एसे जइन खालायनायाबो बेबादिनो थांनाय बादि जों बुंजायो। मानो होनोब्ला माने एसे सरकाराव गैया हिसाबै गोबां मानसिफ्रा माने एसे दुरबल जाबाय नामा होननानै सानबाय थादों आरो बे इउपिपिएल दोलोखौ। नाथाय आसलते दुरबलथ' जायाखै। दा बेखौ माने मानसिफोरनिफ्राय बे जे मोनसे साननाय जे दुरबल जाबाय होननानै बे साननाय बाथ्राखौ माने मानसिफोरनि जे साननायनिफ्राय माने बेखौ माने होखारनानै जे थारैनो इउपिपिएलआ जे मोनसे गोख्रों पार्टि दाबो नैबेखौ माने मोनसे मोनथिहोनो थाखाय बा बेखौ मोनसे मानसिफोरनाव एसे सांग्रांथि लाबोफिननो थाखाय बेखौ जइन जानाय जादों। आरो फारसेथिङै जुदि बबावबाफोर जुदि हाइकामान्डआ जुदि बे फैगौ बिसायख'थियाव जुदि इलेक्सन गेलेनो जुदि जे केन्डिडेट हिसाबै बासिब्ला आं बेयावबो गेलेनो आं थियारि। आरो जुदि बेबादि बिसायख'थियाव गेलेनो बेबादि जायगा गैयाबा बेवहायबो खुनु प्रब्लेम गैया आंहा। आं माने पार्टिनि थाखाय हारिनि माने जौगानायनि थाखाय आं खामानिखौ मावलांबाय थागोन।